माबायाव मा होनो जेनेबा दसथा 11 उन्दुसै नालाय खोनाखायाखै नों सोरखौ खालामग्रोदो 10थासो समाव ओमफ्राय सोरांसेयाव 2थासो समाव सासेखौ होदोलाय हाया होनलाय आं हाखानाय नङालै बाजै माने बिबाजै बिबनां कुनु लाजिनाय होननाय बुस्थुआनो गैया आरोना नोंथांमोना क्लिपाव नुखादों आङो बेखौ होननो सानदों माने मा बुंबावनो आङो माने उन्दैफोरखौ जे मा फोरोंनो सानखो बिबाजै बिबनां मानेथ' बिमा फिसाला बायदिखौनो साननानै ला ओरैबायदि गाज्रि राव रायलायदों आरो मानसिया सोर आं बेखौ बुंनो थाङाखै देलाय बिसोरो लाजिगोन मानसिखौ बुंबा बेनिखायनो आं नामखौबो बुङा आरो डिटेल्सखौबो खोन्थाया आङो माने गामिया बबेमोन दा गावसोरनो भाइरेल जाथों होननानै माने फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामहरदों आरोना ओरैबायदि लासिसिं मा बुंबावनो दा स' गिबियावनो आङो नोंथांमोननो बे क्लिपखौ होग्रोनो सानदों कल रेकर्ड भाइरेलखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय दा जायफोरा आंनि चेनेलाव गोदान आङो फिन खेब बरायनाय जाफिनहरलायबाय माने बेफोरबायदिनो आपडेट लानानै फैबाय थायो माने नोंथांमोना मिथिखायो आरो नैबे गोदान चेनेल जायफ्रा आपडेट्स भिडिअ नायनो गोसो माने मोजां मोनो नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना आपडेट भिडिअ नायग्राफोरा दा जों नायलांनोसै माने बिबाजै बिबनांनो माने माबायदि रायलायो कल रेकर्डआव माने रायलायो गावसोरनि बाथ्रा आरोना जोंबो बुंनो जेबो खोथा गैया नाथाय बेफोरबायदि जे फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामहरगोन होननानै सानना मोनाखै आं मा जाजोबखो दानि जुगनि मानसिफोरा माने उन्दै गथ' सेंग्रा सिख्लाफोरासो माने बेफोरखौ रायलायथाव जायो बेफोरबायदि जायो माने दानि मानसिफोरा माने बिमा बिफायासो आरो डेन्जारबाव आरोना फिसाला फिसाजोनि थाखाय दा मा बुंबावनो ओरै बेफोरबायदि जागोन आं मालाबाबो सानाखैमोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला एसे लाजिथों बिथांमोना बेनिखायनो शेयार खालामना होनि ना गावसोरनो एसे लाजिथों बिबाजै बिबनां जानानै माने उन्दैफोरखौ मा फोरोंनो सानदों बिसोरो नायदो बिथांमोनखौबो एसेबां लाजि होनोबो आं गोसो गैया बेनिखायनो शेयार खालामना होदो आरोना जाहाथे गासिबो बेफोरबायदि जानो नाङा माने नोंथांमोना बुजिना लादो आरोना कमेन्टआव खालामना बुंहरबानो जाबाय थ' जों नायग्रोनोसै बे क्लिपखौ एबा कल रेकर्डखौ आरो एसे गाज्रिबो जानो हागौ आं गाज्रि क्लिप्सखौ दानना होनाय जागोन आरोना बेफोरबायदि खोनासंजाया नोंथांमोना हेडफन लानानै खोनासंजाबा थांजागोन आरोना आं दानना होगोन नायलांदो खालामबानो जायो माबायाव मा होनो जेनेबा 10था 11 उन्दुसै नालाय खोनाखायाखै नों सोरखौ खालामग्रोदो 10थासो समाव ओमफ्राय सोरांसेयाव 2थासो समाव सासेखौ होदोलाय नों बारा हाया होनलाय आं हाखानाय नङालै बाजै नांगौबा न'खौ गंनै लुगोन आङो बाजै दे औ दे सासेयाव गंसे औ जायो आगै बिदिबा नोङो आं सासेनाव मानखोबा नोङो नारजाबबाय थागोनानो आंखौ खम्बल खाखोल' खम्बल खाखोमाना थानोसै नामा आं बायहेरायाव ओंखारगोन बे नोंबा जे सासेखौ खालामोबा आं बायहेरायाव ओंखारना थागोन खालामनांगोन नांगौबा नोंसोर सानैबो आंखौ माबा आं गोलाव जाना होनोसै आं गोलाव जाना होनोसै जादों दे माने आंहा बोरै खालामो माबे माने आंहा हेरेसमेन्टआ बारा जागोन बाजै नुवाखै आगै दालाय हौवाफोरा खेबनै खालामोना सोरबा खालामोनो खालामनायालाय खालामनायालाय सासेखौ उन्दुजेननाय फार्स्ट उन्दुजेननायाव खालामदो नोंहा मुगासे जोथोम उन्दुनानै सासे जाया होमबा जायो ओइ खोनायाखै आगै नोंनो माथ्र हिनजाव बायदि मिनियोबा बै सासे नोंनि नोमबाजै बायदि मिनिथारोलै नोङो 2-0 बायदि मिनिथारो नोंसोर नोङो 2-0 होनबाबो जि मिनियोना आंहाबो अबेहाय लोगो मोननांगौ बेबायदि बिबोनां सना एथ' मोजां रायलायग्राखौ र' बाजै र' आं नागिरगोन दै नागिरगोर आरो नै खोनाबाय आगै आच्छा जानला मोनला मानसिनिखौ दाहरखादे आगै सना दे हरा आरो आं नोंनावसो सोंहरग्रोखागोनबा एसे नों बायदि गियान बायदिसिना रायलायनो गोरों मा गोरों गेस्रेमफोरखौ नागिरना होआबा आरो जानला मोनला फाल्थुनिखौ दाहोदे आगै दे ओमफ्य नोंनो लावर होदों आगै
Sama drop. आं माबासो सोदों ए माथो जों आंनि रायलायनायखौ माथो खोनाफैफिनजोबो नांगौबा सानैखौबो लादो ओमफ्राय सानफ्राव बिदिनो दाबसे दाबसे खामानि मावनोसै ओमफ्राय मोनायाव ज'यैनो ज' उन्दुलायसै आतसा ओइ आगै सना बाजै ओइ मा बाजै आं माबा सोंदे बाजैखौ मा बे खोन्थालै बाजै सना दे औ दे सना दे औ दे बुं दे बाजै ओमफ्राय हाबा जाबा ओमफ्राय हाबा जानानै जे हिनजाव हौवा उन्दुयो ओमफ्राय मा होननानै माबोरै माबानांगौ बाजै खोन्था दे बेखौ औ जेबो नङा हिनजावजों हौवाजों नुलायबाथाय बे गोसोआबो ख्रां ख्रां जालायखायो लाजिनाय फैयाहाय आगै बिदि बुस्थुखौ नुबाथाय हौवाफ्रासो लाजिबावा ओमफ्राय जोंसो हिनजावफ्रा लाजियो उमुसुमु जायो अब्ला नोंथांमोना नुखाबाय आङो बुंनांगौ जेबो खोथा गैला माने मा बुंबावगोन जोङो बुंनोबो लाजिनाय मोनो आङो बिसोरनि सायाव बुंला दा बिसोरनि मेटार माने बिसोरनि गोसोबो जागोन गावसोरनि बिबाजै बिबोनां मा खोथा रायलायो जोंबो खोनासंनो जेबो मोन्थाय गैया मानो होनोबा बिथांमोना रायलायदो नाथाय फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामनामोन दा आंखौबो नोंथांमोना साननो हागौ माने शेयार खालामखो होननानै फेसबुकाव अलरेडि 1K नि बांसिन शेयार जाबाय बेफोरबायदि कल रेकर्ड भाइरेलफोरा माने बिथांमोना जे मा साननानै जे शेयार खालामहरदों फेसबुकनि गेजेरजों उन्दैफोरखौ मा फोरोंनो सानदों जे बेफोरबायदि जानो नाङा आं नैबे भिडिअनि गेजेराव फोरमायहरदों बेफोरबायदि कमेडि एबा माबा मोनसे फानिबा शेयार खालामहरजागोन नोंथांमोना बेफोरबायदि गावनो माने मोजां मोनलायनायनि बारहावायाव बेफोरबायदि गाज्रि रायलायनानै बेफोरबायदि माराबाबो शेयार खालामहरनाङा दै प्लिज मानो होनबा जोंहा उन्दै गथ' देरफुनाय फरायनायफोरा माने गाज्रि जानो हागौ बेफोर रेकर्डफोरखौ खोनायोब्ला नोंथांमोना एसे गोसोआव ला नोंसोर गाज्रि मालायखौबो गाज्रि खालामनो नाङा थिग बेबायदि आरोना दा बेनोसै लोगोफोर आंबो बारा बुंनो गोसो गैला बिथांमोननि सायाव बिथांमोना मा खालामबाय थाथों बेफोरबायदि जायो आरोना आंबो माने जों मा जायो बुंनो थाखाय बेफोरबायदि गाज्रि मोननोबो हागौ बेनिखायनो बिथांमोना एसे मोजाङै बुजिना थाबानो जाबाय माने बुजिना लाबानो जाबाय उन्दैफोरखौ मा जालांगोन जोंनि रेकर्डफोरखौ खोनायोबा एबा गाज्रियाव थाङोबा बेफोरबायदि सानना लाबानो जाबाय अब्ला बेनोसै लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बियो सानैनि बागै माने आङो डिटेल्सखौथ' बुङाखै न'खरा अबाव बिसोरनि नामा मा नाम माने बेफोरखौ आं बुंला नोंथांमोना खोनासंबाय जास्ट बेफोरबायदि एन्टारटेनमेन्ट बायदि साननाबो लादो आरो नोंथांमोना एसे बुंहरदो माने गाज्रि ना मोजां जादों बेफोरबायदि कल रेकर्डखौ बिसोरो भाइरेल खालामहरनो अब्ला बेनोसै गोदान चेनेल जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय